गिबियावनो आर'नाइ रादाब प्राइम टाइम हेडलाइन्स लोगोसे निसिमांनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय। बे जोंनि दिनैनि बोखावजाय लोखोमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सेथि दैदेनगिरि मावबादा 12 आरो 13 मार्च जोङो मैयानिफ्राय दिनै नैथि सान। दिनै सानथि हाबाफारियाव जोङो गुबैयै हाबाफारि बायदि लादोंमोन मैयानि बेलासिनि 2 रिंगानिफ्राय बाथौ थानसालि फोसाबनाय मोनथिनाय आरो आर'ज बेनि उनावहाय थान्दैयाजों हाबाफारि दंमोन जुलि आसार बे जुलि आसारनि थाखाय फुंखासो जों लाबोखादोंमोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि बागै फोसाबनाय नेमखान्थि जोंनि दानि बोखावजाय लोखोमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मुस्रि ललित चन्द्र बर' बे आयदाखौ जों लादोंमोन। बे मैयानि 12 खालारनि मोनाबिलि समाव जोबनानै थांबाय। दिनै सेथि दैदेनगिरि मावबादानि दिनै नैथि सान। बे नैथि सानावबो फुंनि 5 रिंगानिफ्राय थानसालि साखोन सिखोन खालामनाय लोगोसे आर'ज मोनथिनाय आरो बिनि उनावहाय 8 रिंगायाव फुंनि 8 रिंगायाव गोथार फिरफिला बिरहोनाय बिनि उनावहाय गोथैफोरनि बावनाय। दा जोङो बिनि उनावहाय नैथि दैदेनगिरि मावबादा जागायफिननाय। बे दैदेनगिरि मावबादा जागायफिननायाव गुबै आयदाखौ जों लादोंमोन बान्द्रा आसार। बे बान्द्रा आसारनि थाखाय जोङो फुंखा सुबुं लाबोखादों। बे फुंखा सुबुङानो जाहैबाय बोखावजाय लोखोमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आफादगिरि मुस्रि हरिचन्द्र बसुमतारी सार। दा बे बान्द्रा आसारनि सायाव बिथाङा बुंथिबाय दं आरो जागायबाय दङ। ओमफ्राय दसे उनावहाय जोङो बे आयदानि सायाव बुंथिनाया जोबोब्ला माइनाव थिसननाय बे हाबाफारिखौ जों लादोंमोन। बाथौ धोरोमा जोंनि बर' माहारिजों गुबै गुदि सोमोन्दो दङ। जेरावनोखि जोंनि बर' माहारिनि जेसेबांखि नेम आसार खान्थि गाननाय जोमनाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोर हारिमुवा जोंनि बाथौ धोरोमावनो दङ। जेरावनोखि बे बाथौ धोरोम नङाब्ला जोंनि बर' हारिनि आसार खान्थियानो सिनायथियानो गैया जायो। बेनिखायनो जोङो बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ जेब्लायबो अरायबो जों बर' हारिया जेब्लासिम थागोन अब्लासिम जों फोथांना लाखिनांगौ बिबाना जोंनि आरो बेनिखायनो जोङो बाथौ धोरोमजों बर' हारिनि गुदि गोगोम सोमोन्दो थानायखायनो जों बाथौ धोरोमखौ सिबिबाय दङ। धोरोमखौ जोंनो मानसिनि थाखाय नांगौ। धोरोमखौ जोङो धोरोमनि गेजेरजों इसोरनि अनसायनाय मोननो हायो। बेनिखायनो जों इसोरनि अनसायनाय मोननो थाखायनो जोंनो धोरोमखौ नांगौ आरो धोरोमनि गेजेरजों हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखायनो जोंनो नांगौ जादों आरो। बाथौ धोरोम सिबिनायाव लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनिबो बुजिनांगौनि माबा मोनसे बिहोमा दं होननानै सानो? बेखौ थारैनो बाथौ धोरोमखौ फोथांना लाखिनाय एबा धोरोमखौ फोथांना लाखिनायाव सिबिनायाव जोंनि जेसेबांखि लाइमोन आरो माइनावफोर दङ गासैबो फुजिनांगौनि गोनांथि दं आरो बेखौ बिहोमा होनो गोनांथि दंथारो। बेखौ जोङो बेनि थाखायनो जोङो बाथौ गौथुमाव माइनाव गौथुम आरो लाइमोन गौथुम जों दानानै लानाय जादों आरोखि। रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ आङो गिबियावनो बावहरग्रोबाय। दिनै जोंनि बे आनडिभाइडेड लखिमपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय दिनैनि बे लखिमपुर जिल्लानि सेथि दैदेनगिरि मावबादा दिनै जोङो खुंफुंनो थाखाय नैबे 4 नं टेकजुरि लक्की सापरि बाथौ थानसालि धेमाजि बियाबनि सिङाव थानाय नैबे गोथार बाथौ थानसालियाव जोङो दिनै गागि लाइमोन माइनाव देउरि नैबे सेथि मावबादाखौ जोङो दिनै नैथि सान। दिनैनि बे साना नैथि। दा बेयाव जोङो जोंनि माइनाव माहारिखौ माबायदियै जोङो धोरोम फोसाबनाय फोगोमनाय फुवारनायाव जोङो माबायदि मैखोमै जोङो माइनाव माहारिया सांग्रांथियै माबायदि जानांगौ जों बिनि सायाव जों गुवारैनो सावरायलायनाय जादों। बेयाव जोंहा दाखालि थांनाय फेब्रुवारि दाननि 20 अक्ट'खालि जोंहा जोंनि बे बाथौ धोरोमा राष्ट्रीय सेवक संघ जोंहा गुरु जि बान्था मोनदों। बे बान्था मोननायनि बेलायाव जोंहा जोबोद सारा वर्ल्डआवनो जोंनि बे बाथौ धोरोमा रंजाखांनाय फैदों आरो जोंनि गोरबोआव माइनाव माहारिनि गोरबोआव आरो बांसिन साननाया जौगाखांबोदों। ओंखायनो दिनै जोङो जोंनि बे बिमा माहारिया माबायदियै
गथ'फोरखौ जोनोम होनानै माबायदियै धोरोमनि आब्रुथियाव माबायदि गथ'फोरखौ लाफानानै जोंनि सिलायाव थानाय बाथौ थानसालिखौ माबायदि सिबिनांगौ, माबायदियै जोङो गथ'फोरनि मेलेमाव सोना होनो हागोन, जों बेखौबो दिनै जयै जोङो दिनै सावरायलायनाय जादों। आरो बिनि गेजेराव जोंनि न'खर दैदेननाय आरो जोंनि न'खरखौ माबायदि साखोन सिखोनै जोङो न' बांखौ माबायदि साखोन सिखोनै लाखिनांगौ, बाथौ थानसालिखौ माबायदियै साखोन सिखोनै लाखिनांगौ, जों बिनि सायावबो सावरायलायदों। आरो जोंनि बाथौ धोरोमनि आब्रुथि गाननाय जोमनाय, दिनै जोंनि गाननाय जोमनाया माबायदि ड्रेस जानांगौ, जों बेखौबो सावरायलायदों। जोंना ड्रेसा बेनो गौथुमनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय जोंहा थान्दैयाव बाथौ थान्दैयाव जोंहा होखानाय दङ। जोंनि माइनावफोरनि गाननाया दख'नाया गोमो, जोंनि बे फास्राया माबा गुफुर, ओमफ्राय जोंनि गस्लाया लाइगां गोथांखौनो लाइगां होनो, जोंनि बे गाबा माइनावफोरनि गाब बियो। ओमफ्रायो हौवाफोरना जाहैबाय गामसाया गोथां, गस्लाया गुफुर, जिखुनु आर'नाइ। बेखौ जोङो फिरफिलानि गाबजों जोङो रुजुनानैबो जोङो लानाय जादों। जोंनि बर' हारिनि गुदि बाथौ धोरोमा दिनै जोंनि नैबे गाननायजोंबो ड्रेसजोंबो जोङो जोंनि खौसेथि हारिमुनि नेरसोनखौबो जोङो बेरखांहोनाय जादों। मानो होनोब्ला जोंहा दिनै गाननाय दख'नायावनो जोंखौ दिनै बर' होननानै जोंखौ सिनायो। आरो जोंनि रङा मंगलिय फोलेर गोमो, आरो दिनै जोङो गुफुर फास्रायाव जोङो दिनै हाजो आगर एरनायखौ जोङो जोमो। बेयावबो जोंहा जोंनि बर'नि आब्रुथिखौ फोरमायनाय जादों। आरो गोथाङा जाहैबाय जोंनि सहायसुलि, जेरै जोङो बिमा माहारिया मोनफ्रोमबो मावनाय दांनाय, गथ'फोर खांनायाव, फिसा फिसौ जोङो फोरोंनाय गियान होनायाव जोंहा गिलिर बिबाना जोंनि माइनावफोरनियावनो। ओंखायनो जोङो गाननायजोंबो जोंनि बे बाथौ धोरोमा जोंहा आब्रुथि गोनां। आरो बेजों लोगोसे गाननायजोंनो जोंनि थानसालियाव थांनायाव जेरै जोंनि गाननाय जोमनाया जेरै आब्रुथि गोनां, बेबायदिनो जोंनि धोरोमाबो खौसेथि होननानै जोङो सिनाय जादों।